महर्षि बाथौ रत्न स्वामी नबेन्द्र ब्रह्मारि तीर्थ बिथाङा माने बे धोरोमखौ फोसावलांदोंमोन बाथौ शिब धोरोमखौ बिथाङा 116 बोसोरनि सिगां दिनैनि बे दिनावनो जोनोम जादोंमोन। बिथाङा सानसे समावहाय माने बुद्धदेबा जेरैहाय माने गावनि संसार न'खौ टेक खालामनानै थप फैसा खालामनानै बौद्ध धोरोमखौ दिहुनलांदोंमोन बेबादिनो महर्षि बाथौ रत्न स्वामी नबेन्द्र ब्रह्मारि तीर्थआबो बै समावहाय माने गावनि न' संसारखौ टेक खालामनानैहाय माने 12 बोसोर जाय समावनाखि माने हाग्रा बंग्राजों बुंफबनाय बे समावनो बिथाङा बे गावनि जोनोम न'खरखौ गारनानै माने हाग्राबारि उल्थापानि दानि उल्थापानियावहाय 12 बोसोर माने तपस्या खालामदोंमोन। बे तपस्या खालामनायनि बौद्ध देबा जेरैहाय माने बौद्ध गियानखौ मोनदोंमोन थिग बेबादिनो जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो बे महर्षि बाथौ रत्न स्वामी नबेन्द्र ब्रह्मारि तीर्थआ माने बे बाथौ शिब धोरोमखौ माने फोसावलांदोंमोन आरोखि। दा जोङो बिनिनो शिष्य दा बिथांनि मावनाय हाबाफारिखौ गोसोखांनानै दिनैनि बे 116 बोसोर माने 116 इयार्स जाबाय बिदि जोनोम साना बे जोनोम सानखौ जों फालिदों। बिथाङा सासे महान व्यक्तिमोन धार्मिक व्यक्तिमोन। बिथाङा गोबां माने जोंनि गेजेरावहाय आध्यात्मिक लाइनखौ माने फोसावलांदों। बे बिथांनि आध्यात्मिक गियानजों जोंखौ फोसावलांनायनि गेजेरजोंनो जोंखौ दिनै जोङो बे धोरोमखौ फालिगासिनो दङ। बे धोरोमखौ फालिनायावहाय जोङो जाहाथे जोंनाव बै सासे व्यक्ति दंमोन जे माने थप फैसानि गेजेरजों जे माने धर्मनि गियानखौ इसोरनि गियानखौ मोनो बेखौ जोंनो फोरोंलांदों। दा बिथांनि जे नाजानायनि गेजेरजों बिथांनि नारा नाथा थप फैसानि गेजेरजों बे गियानखौ मोननायावहाय जोङो सुखि आरो बिदिनो बिथाङा धोरोमनि गियानखौ मोननानै दिनै बे आसामावल' थायाखै आसाम सोनाब बेंगल नेपाल हादरसिम बिथाङा दावबायनानै जोंनि बे बाथौ धोरोमखौहाय माने फोसावलांदों। बाथौ शिब धोरोम बेखौ फोसावलांदों। दा बिथांनि मुंखौ गोदो नबिनल' होननानै बुङोमोन। दा बेखौ जेब्ला थैखांनानै बिथांनि जे गुनागुन बे गुनागुनखौहाय जोङो जेलानाखि थैदों बे समावहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो फैदों। नेपालि फैदों, बाङालि फैदों, सोरबा बिश्व हिन्दु परिषद फैदों। दा बिथांखौ बिसोर बिमुं होदों आरोखि बिथांनि मावलांनाय गुन आरो कर्मखौ नुनानै माने बिथांखौ महारिषि माने दा जों बेखौ महर्षि ओंखायनो महर्षि जिहेथु बाथौ धोरोमखौ फोसावलांदों महर्षि बाथौ रत्न महारिषि महाजग ऋषि महर्षि बाथौनि रत्न जोंनाव बेबादिखौ जों नुवाखै नालाय बेखायनो बेखौ रत्न होनानै जोङो महर्षि बाथौ रत्न बेखौ बिमुं होदों आरोखि। दा बेखायनो जोङो महर्षि बाथौ रत्न स्वामी नबेन्द्र ब्रह्मारि तीर्थ होननानै बुङो आरोखि। दा बिथांनिनो दिनैहाय 116 माने जोनोम सान बेखौ जों फालिदों। आङो गिबियाव बड'लेण्ड निउसनिफ्राय आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जों बाथौ शिब धोरोम हान्जायाव जोङो बे धोरोमखौ दिक्षानि लाइनजों जोङो फालिबोदों। जोंनो गुरुआ दिक्षानि लाइनजों जोंखौ इसोरनाव मोनहैनो थाखाय माखासे गियान बोसोनखौ होबोदों। दा दिनै स्वामी नबेन्द्र ब्रह्मारि तीर्थ महर्षि बाथौ रत्न बाबाया थांनाय 1960 मायथाइयाव जोनोम जादों थारंगुरि गामियाव। दा बिथाङा जोनोम जानायनिफ्राय उन्दै समनिफ्राय गावनि जिउखौ माखासे समजों लोगोसे दिनै धोरोमजोंनो दैदेननानै दिनै जातिखौ समाजखौ रैखा खालामनो थाखाय बर'नि गुबुंले धोरोमखौ दिक्षानि लाइनजों आसाम बेंगल नेपाल दाब दाब जायगायाव थानाय बर'फोरखौ खौसे लाबोनो थाखाय दिक्षानि लाइनजों दिनै खौसे लाबोनो थाखाय बिथाङा नारा नाथा नाजादों आरो ध्यान तपस्या खालामनायनि गेजेरजों बिथाङा दिनै 12 बोसोर तपस्या खालामनानै मोनसे
सक्ति मोन्दों इसोरनिफ्राय। बेनो जे सक्ति मोननाया दिनै बिथाङा जोंनि बे बर' जातिनि गुबुंले धोरोमखौ दिखांनायजों संस्कार खालामनायनि गेजेराव दिनैसिम आसाम, बेंगल, नेपाल मोनथाम रायजोआव गोबांथार बक्तानि माखासे बिथाङा गथायना होलांदों। लोगोसे गाव थैनायनि सिगां बाथौ शिब धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय दिनै बिथाङा गावनि मेगनजों गावनि आखाइजों बाथौ धोरोमनि संबिधान नितिखौ रैखा खालामनो थाखाय दिनै गुरु गायसनना गालांदों। दिनै बिथांनि गायसनजानाय गुरुआ जों गासै 10 जन दङ। बे 10 जना दिनै आसाम, बेंगल, नेपाल दाब दाब जायगायाव दिनै धर्मनि माखासे खर्मफोरखौ जोङो दिक्षानि लाइनजों दिनैसिम जोङो मावबोगासिनो दङ आरो जोङो धोरोमखौ मोजाङै दैदेनबोगासिनो दङ। दिनैसिम आसाम, बेंगल, नेपालाव जोंहा गोबां भक्त जानानै जों दिनै बाथौ शिब धोरोमखौ रैखा खालामदों। दा दिनै बेनो जे जोंहा दिनै बाबानि 116 बोसोर जोनोम सानखौ जोंनि बे थिनालि बालाजान बाबानि धामाव जोङो गासिबो आसाम, बेंगल, नेपालनि भक्तानि गासिबो खौसे जानानै जों रैखा खालामदों। जाहाथे बिनि जोनोम सानखौ फालिदों। जाहाथे बिनिनो माखासे मावलांनाय आखुथायफ्रा हारिनि गेजेराव अनसायजाथों आरो समाजजों बयजोंबो मोजां मोनजाथों। जोंनि धोरोम बाथौ धोरोमा, बर'नि धोरोमा सारा बुहुमाव गोसारथों आरो दिनै आर्यश्रीनि सेराव जोंबो गसंजाबनानै जोंबो बर'फोरनि धोरोमखौ गोख्रों फोरमायथिनो हालांथों होननानै आङो दिनै आसा थिनाय जाबाय। एसेनोसै जोंनि बे जोनोम सानाव फैनाया जोंनि बांसिनानो क'क्राझार जिल्लानिफ्राय गोबां साखा दङ। दिनै वेस्ट बेंगलनिफ्राय दिनै 2-3 साखा दङ, जेरै दाहोलाजरा दङ, थुरथुरि दङ, चन्द्रपारा दङ, बेंगलनिफ्राय फैनो हादों। आरो जोंनि बे क'क्राझार जिल्लानिफ्राय जोंहा गोबां साखा दं, जेरेखम सिकनाझार नगर बनदेब उल्टाबा सिबद जगाश्रम दङ, महेन्द्रपुर जगाश्रम दं, बासबारि जगाश्रम दङ, थारंगुरि जगाश्रम दङ, नन्दिपुर जगाश्रम, जगेन्द्रपुर सानजारिं जगाश्रम, खाथ्रिबारि जगाश्रम, जानालि सोमोनांथाव जगाश्रम आरो नायगाव जगाश्रम दाब दाब गामिनिफ्राय जोङो जिसाबसे दिनै फैनो हादों। जोङो अब्लाबो जोङो 116 बोसोर जोनोम सानखौ जोङो फालिदों आरो दिनै